खुलुमबाय दिनै 31 डिसेम्बर 2023 रबिबार मध्य प्रदेशनि इन्दौराव 9 थाखोआव फरायबाय थानाय सानै हिनजावसा गथ'फोरा गंसे खारबाय थानाय रेलगारिजों सौजानानै जाब्रबथाय जानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सानै हिनजावसाफोरनि मुङा जाबाय बाबली मासारे आरो राधिका भास्कर। शिवसागर जिल्लानि सिङाव थानाय हिलयबाम निताई फुख्रियाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै सासे आइजोआ थैदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय रुपाली फुलकनवार। बिसिया फिसायनि मेगनाव खेमसिजों सुनानै खारलांदों। उत्तर प्रदेशनि बागपातआव फिसाया बिसिनाव साहा फुदुंनो होनायाव बिसिया हरखाब रागा जोंनानै फिसायखौ खेमसिजों सुनानै स्पटनिफ्राय खारलांदों। उनाव जोखोम जानाय फिसायखौ गामिनि मानसिफोरा हस्पिटालाव लांनानै फाहामथायनाय जादों। बिसिजों गाग्लोबजानाय फिसायनि मुङा जाबाय अंकित। बे समाव पुलिसआ अंकितनि बिसिखौ नागिरगासिनो दङ, नाथाय दासिमाव हमनानै मोनथ'नाय जायाखै। करिमगन्जआव आसाम पुलिसआ अपारेसन खालामनानै 5 कोटी रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सानै दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय सुमित्रा दास आरो साबिकुल इस्लाम। दरं जिल्लानि सिङाव थानाय बालिपुरा गामिनि सासे सेंग्राया आलफा उदां उदखारि आफादखौ समाज बिजोंनि गेजेरजों सापर्ट खालामनायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों। हमजानाय सेंग्रानि मुङा जाबाय बिश्वजित डेका। बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो 5 लाख राङै अनसुंथाइ फोसावनायखौ थाबैनो होजोबनो थाखाय गोख्रों दाबि खालामदों बाक्सा आरो तामुलपुर जिल्लानि मुंख्लं नखर आफादा। जोंनि मुंख्लं नखरारि आफादनिफ्राय जि धरना होनाय बे थांखिखौ आं फोरमायनो सानदों। मानोना 2017 सनाव जिदानिखि सर्बानन्द सन'वाला चिफ जानानै दङमोन, अब्लानो नैबे बड'लेण्ड मुंख्लं जानाय जाय नखर बिथांमोननो 5 लाख अनसुंथाइ होनानै फोसावनाय लेखा जों दिनैसिम नेनानैबो जोंनि जि मोननांगौ मोन्थाय बे मोन्थायखौ मोनैनि थाखाय जों नै दिनै बे जोंनि जिल्ला बेंगिरि बिनि दरखं मोखाङाव जोङो गासै मुंख्लंफोरा ज' जानानै धरना होनो गोनां बाध्य जादों। जोंहा बाक्सा आरो तामुलपुर लोगो नांनानै 932 जन नखरा मुंख्लं दा नैबे 5 लाख अनसुंथाइखौ मोननो थाखाय नेनानै दङ। नाथाय बाक्सा हिसाबै 1032 जनमोन, नाथाय बिनिनो आगोलाव एसे मोनलांबाय दा नै थाबावनाय जायफोरा बड'लेण्ड आन्दालनाव मुंख्लं जालांबाय बिथांमोना 5 लाख मोनगोननि थाखाय आसायावनो नै दिनै 932 नखरा दाबो मोननायनि लामायाव फैयाखै। बिनि थाखायनो जों दिनै बे लामाखौ लानो गोनां बाध्य जादों। जोंनि दिनैनि दाबिया जाबाय माने 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौ आरो नखराव साफायै साख्रि होगोन होननानै फोसावनाय लेखा बे साख्रिखौ मोननांगौ होननानै जों दिनै बे मोननै डिमान्डखौ होनाय जादों। जों बेखौनो बुंनांगोन जि जितियानोखि गभर्नमेन्टआ सुक्ति जायो अब्ला बिथांमोना बुङो, माने इलेक्शननि केम्पास खालामनायाव बिथांमोना बुङो माने बिटिसि, बिइसि आरो बिटिआर बे मोनथाम सुक्तिया जादों मुंख्लंफोरनि थाखायसो। जों जुदि मुंख्लंफोरखौ मान होनो रोङाब्ला जोंखौ सावगोन होननाय बिथांमोना जितियानोखि गोदोर मिटिं खुंगोन, मिटिङाव बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो, नाथाय दिनैसिमबो मुंख्लंफोरखौ अनसायनो रोंनायखौ जों नुनो मोनाखै। बेनिखायनो जों बुंदों थाबैनो जोंनि बड'लेण्ड आन्दालनाव जायफोरा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि 5 लाख रांखौ थाबैनो होनो थाखाय बिथांमोना राहा लानांगौ। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।